हेलो लोगोफोर जेरैनो दहाय बुंदों आङो बेबायदिनो ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनानै लाइभआव जिरायफिनबाय आरोना दा कमेन्ट खालामनो हासिगोन दे दाना सोर सोर लाइभआव फैजेनखो मानो होनोब्ला ओंखाम जादोंमोन नालाय आङो ओंखाम उखैनायाबो हालामोन टाइमाबो जाबायमोन नै मथा मथि 4टा जानोसैयानो दा बे हिसाबैनो आं ओंखामखौ जाग्रोना लाबाय आरोना कमेन्ट खालामदो लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आंनि जेसेबांनाखि फलोवार्स आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन नोंथांमोना दे 46 जन दायो लाइभआव फैजेनबाय गोजोननाय जासिहरनाय थाबाय एसके ब्लग हाय होनदोंनो थेंक इउ ब्रादार आंनि नामैहाय एसके बड' ब्लग थेंक इउ नोजोर बर' हाय आदा थेंक इउ गासिनबो कमेन्टखौ आं फरायलांगोन दै दहाय ओंखाम जानो उखैबायमोन आं बेखायनो आं लाइभआव थादों दा थाफिनबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों गोबां मानसि दङनो ओंखारलांनाय जाहैदों आङो गाज्रि मोनब्लाबो दुखु मोननाङा दे जास्ट आं दायो लाइभखौ नायफिनसिगोन आरोना दे कमेन्टखौ खालामलांनो हासिगोन दे आं कमेन्ट फरायनो नोजोर बर' हाय आदा थेंक इउ माइनाव बर' होनदों बोरै जाखो खबरफ्रा माबोरै माहाजोन सोर देरहाखो देरहानायाथ' माने दासो काउन्टिं जागासिनो नालाय दा समजों लोगोसे मिन्थिलांगोन आरो सोर देरहागोन नोंथांमोनाबो बयहाबो दानि जुगावथ' माने आखाइ आखाइ मबाइल दंखासै नङा होमबा नोंथांमोना नुगासिनो दंखायो सोर देरहालांगोन दा बेबायदि आरोखि ना फन ब्रह्म जाखांबाय औ जाखांबाय ब्रादार माबासोमोन ओंख्रिखौथ' सोंखागोन निस्सय माबा आरोना मा होनोमोनलाय मैथाजों ना ओमफ्राय दाउ लकेलमोन आरो दा जाखांबाय ओमफ्राय दालि आरो ओमफ्राय बेजोंलाय नोजोर बर'आ मा होनदोंनो मा ओंख्रि जाखो आं खोन्थाखांखाबाय ब्रादार ओमफ्राय मिजिं बसुमतारी हाय आदा थेंक इउ गेसाव दं सोर देरहागोन आदा समजों लोगोसे नुलांसिगोन सोर देरहागोन दासिमाव मथा मथि 1 नं क'क्राझार लकसभा हिसाबैहाय एनडिएनि केन्डिडेट सार जयन्त बसुमतारीया मथा मथि Incoming call from Landa identified by True Caller. 40नि बारा 42 ना बेसेबांसिम मोनदोंना दहाय दासिमाव बेसेबां थांखोथाय ओमफ्राय कमेन्ट खालामलांबाय थानो हागोन दै लोगोफोर ओमफ्राय मा होनदों नै सोमखोर ब्रह्मआ मा होनदों नै आदा सोर नाया मा होनदों आवगायना दं आवगायना थानाया मथा मथि क'क्राझार हिसाबैहाय 1 नं क'क्राझार हिसाबैहाय ओरैहाय एनडिएनि केन्डिडेट इउपिपिएलनिफ्राय आवगायना दं आरोना जिथुनाखि 42 ना बेसेबांबासिम दंमोन दा नायनो बावबाय आंथ' दा लाइभआव होबाय नालाय मथा मथि 50,000 बायदियाव बारायना दंमोन आरो आं माने दा नायफिननाय जायाखै नालाय आपडेटखौहाय ओमफ्राय दा दुर्गा दैमारिया मा होनदों हेल' आदा अबाव आङो दायो दङ काजलगाव ब्रादार हा काजलगाव दङ दुर्गा दैमारि ब्रादार थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय आरजि ब्लग बहा दं दा आदा काजलगाव दङ केन्डिडेट सारबो दंमोन दसे उनाव बैयाव थांबाय बियो एसे बेलेगावहाय साराबो दंफैयोमोन आरोना जिथुनाखि 1 नं क'क्राझार आं एसे सिगांनि लाइभआवहाय सारखौबो देखायनाय जाहैदों दायो ओंखाम जाफैदोंमोन ओंखाम जानानै थांबाय बियो सारा दा हायना बर' हाय आदा थेंक इउ आंनि लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय हायना बर' फार्स्ट टाइम नायदो आदा थेंक इउ सिस्टार गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ना जों गावजों गाव सहाय होलायनांगौ आरोना सापर्ट खालामलायनांगौ गोजोननाय थाबाय बिनानाव हायना बर' थेंक इउ स' माच आंनि लाइभआवहाय फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला बर' हिसाबैहाय अनसायनो गोसोब्ला सापर्ट खालामलांनो गोसोब्ला सापर्ट खालामलांनो हागोन आरोना मानो होनना बुङोब्ला रायजो राजानि सापर्ट नांगौ रायजो राजानि सापर्ट मोनब्लासो जोंबो मोनसे प्लेटफर्माव आवगायलांनो हायो बा जोंबो ससियेल मिडियायाव फैनायनि मिनिङानो जादों जाहैबाय जों मालाबा सोरखौबा माबा मोनसे सहाय खालामलांनो हागोन नामा एबा समाजनि माबा मोनसे खामानि मावलांनो हागोन नामा
बेखौ नोजोर बोनानै जोङो ओंखारबोदों दा बेनिखायनो रायजो राजानि अनसायनाय नांगौ आरोना बेजों लोगोसे दिनै आरो जास्ट दिनैथ' इलेक्सन काउन्टिं भट रिजाल्ट साननायनि सम बिनि गेजेरजोंनो आं नोंथांमोनजों दसे लाइभआव फैदों आरोना दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय अरुनजय ब्रह्म ओमफ्राय जयन्त देरहागोन ब्र' अके सोर देरहायो देरहाथोंसै समाजनि मोजां खामानि मावहैथोंसै नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जोमै ब्लग हाय होनदों थेंक इउ बिनस बसुमतारी बबेया देरहागोन थारमाने दा जेनेबा काउन्टिं जागासिनो दङ नायदो समजों लोगोसे दा दसेनि उनफ्रावनो मिथिनो हासिगोन आरोखि ना मथा मथि 3-4 घन्टा 2 घन्टासोनि गेजेरावहाय मिथिसिगोन ओमफ्राय बेजों लोगोसे रबिन बर' ओमफ्राय UPPLआ देरहागोन ना आदा मथा मथि दाथ' 50,000 बायदिया बारायनानै दं आरोना क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा हिसाबैहाय 50,000 बायदि भटआ बारा जानानै दं आरोना मथा मथि बिदिनो एसे एनै आप डाउन जालायो आरो बबेबा केन्द्रजोंहाय काउन्टिं जानायावहाय माने खम बाराथ' जायो नालाय दा बे हिसाबैनो मथा मथि बिदि जायो आरो मथा मथि दायो UPPLआ बारा जानानै दङ आरो दासिम बारायबायबो जानो हागौ हयथ' आंथ' माने लाइभआव थाबाय नालाय मबाइला आं आपडेटखौ नुवाखिसै आरोना दा नोंथांमोनाबो नायदो सोर बारा जानानै दङ बिनिफ्राय मन्जु बसुमतारी मा NDA बिलाय UPPL बुंनो हायाना नेक्स्ट इयाराव नायदा जों सिजागोन BTCआ NDA माने जिथुनाखि UPPL NDA केन्डिडेट होजाबाय नालाय जोंथ' जेनेबा NDA नालाय NDA जेनेबा UPPLनिफ्राय गसंनाय माने बेखौ जों नेगेटिभ सानलायनानै जेबो लाब गैया आरोना कमेन्टफ्रावबो जों माने गावजों गाव कन्ट्रभार्सि खालामलायनानै जों जेबो लाब गैया जोंहा बयहाबो पलिटिकेल राइट दं नोंथाङा नोंथांनि मोजां मोननायाव था जोंहा मोननि मोजां मोननायाव जों थागोन जास्ट जोङो देरहालाङोब्ला जोंनि रायजो राजानि थाखाय जौगानायनि खामानि मावनांगौ जे सिन्था बेखौसो खालामनांगौ जों गावजों गाव दाङाबाजि जानानै जेबो लाब गैया आरोखि ना दा आं बेखौसो सानो आरो जेनेबा जों गोबाव सम जोङो बेबायदिनो गुबुनजों सेनानै लांजादोंमोन नङा होमबा दायो जोङो मोनफिननो थांगासिनो दङ बेखायनो जौगानायनि मावनांगौ मोजां मावलांनांगौ सोरबा सासेया देरहाथों नङा होमबा बर'नि गेजेरावनो सोरबा सासेया देरहाथों मोजां मावलांथों आरोना आं बेखौनो सानो आरोना थेंक इउ स' माच मन्जु बसुमतारी आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नङा होमबा गाज्रि मोननाङा जेबो टेनसन दालालाय आरोना बिदिखौ दुर्गा दैमारि आदाया सोरजों सापर्टआखौथ' आं जेबो बुंलायनांगौ गैला जोंहा माने पलिटिकेल राइट दङ जोंहा बयहाबो सोरबा सासेजों सापर्ट दं निस्सय नोंथाङाबो सोरबा सासेजों सापर्ट नङा होमबा दा थिग बेबायदि आरोखि ना दा जास्ट आं नोंथांमोनजों लाइभआव फैदों बे ओमफ्राय दे कमेन्ट खालामो गोसो मिजिं ब्रह्म UPPLआ देरहागोना रोखा जाबाय UPPL जिन्दाबाद थेंक इउ ब्रादार ओमफ्राय आलुफि मा होनदों महिलारिया मानो दानफिनखौ हरफिननो हागोन दे ओमफ्राय शिबनाथ बर' माब्रै दं ब्र' मोजांलै ब्रादार मोजां दसे लाइभआव फैबायलै रिस्टुम नार्जारि मोजां ब्रादार औ मोजां रिस्टुम ब्रादार माइनाव बर' आदा नोंनि बादिबा सोर देरहागोन दाथ' जोङो नुगासिनो दङ जिथुनाखि UPPLनिफ्राय जोंना 1 नं क'क्राझार हिसाबैहाय सार जयन्तआनो बारायगासिनो दं आरोना 50,000 बायदि थांबायमोन दा बेसेबांसिमाव दंहैयोथाय आपडेटफ्रा दादा इटिया किमान আছে अफारत हा मथा मथि 40-50 आंबो नायनाया जायाखै आरोना नुलांखागोन दा मथा मथि बिदिनि गेजेराव आरो ओमफ्राय माइनाव बर' थेंक इउ स' माच ओमफ्राय मनज बसुमतारी UPPL 100 ओमफ्राय शंकर ब्रह्म आदा मा होनो साबमारायनि अके मिथिंगा गयारि UPPLआथ' देरहानाया अके ओमफ्राय मा आलुफि मुसाहारिया मा होनदों आबौ अबाव दं आदा फार्स्ट टाइम लाइभ फैबाय नोंनाव आदा थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि आलुफि महिलारि थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय
ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन जास्ट आङो दसे माने नोंथांमोनजों लाइभआव थाबाय आरो ना जाय जाय चेनेलाव गोदान एसे आं आपडेटखौ नायनि दे 1 मिनिट दे नोंथांमोना दायो सोर आपडेट बारा जादों आं बैयावहाय टिभियाव नायना फैनो दे 1 मिनिट नोंसोर लाइनाव थाथ' आं नोंथांमोनजों फैफिनगासिनो दं दे नायलांफिननोसै मथा मथि 47 आव दंहैयो आरो बारा 47 बारानो नायनानै फैदों आं इयाव नायदोंमोन सोंहैदों आं माने आं माबा खालामनाय जायाखिसै आरो ना UPPL निफ्राय जयन्त सारा 47,000 बारा जानानै दं आरो दायो सोदोमस्रि मा होनदों सोदोमस्रि बसुमतारी दे थाब थाब लाबो राजा रिजाल्टआ औ ओमफ्राय मा होनो कमित नार्जारि थैदो BPFनि इउटुबारफ्रा हामा जेखिया जाया बिसोरबो मानसि जों माने गावजों गाव बखिलायनो नाङा बयबो मानसि ना सोरबा सासेयाथ' देरहाखागोन नङा होमबा लोगोफोर दा बे बल खेलासो नालाय दा बेखौ जों माने माबा खालामलायनानै लाबोयो आरोना गाज्रि मोननाङा जों बयबो मानसिसो नालाय बयहाबो पलिटिकेल राइट दं गावबा गाव मोजां मोननायखौ मोजां मोनो नङा होमबा ओमफ्राय दा क्रनित थेंक इउ क्रनित नार्जारि थेंक इउ सो माच ओमफ्राय अनजा बसुमतारी हेल' ब्र UPPL जिन्दाबाद अके थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनो थाखाय ओमफ्राय अमा बुन्दा मावसि माहाजोन नाम लाखोलै बिदि सोंग्राया BPFनि मानसिफ्रानोसो सोगो जेखिया सोङा आंथ' रिप्लाय होनोहाय एग्रि जाहैबाय माने लाइभआव फैबाय जेला खोन्थाहरनांगोन थेंक इउ सो माच ओमफ्राय जनिमा बसुमतारी दाबो जाया नामा फाइनाल UPPL नि जागासिनो दङ दा मथा मथि 47 बारा जानानै दं आरो 47,000 मथा मथि अबेबा केन्द्रआवहा माने अबेबानि मा होनोमोनलाय सापर्टआ बारा थायो नालाय दा खम बिसि बिदिनो जाबोयो आरोना आप डाउन जाबोयो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय जोंलारि ब्रह्मया मा दानफिनखो ओमफ्राय आदा माब्रै दं नों मोजां दुर्गा बसुमतारी फुल फाइनालखौ माला मोनगोन ब्र दसेनि उनाव मोनगासिनो दङ दा काउन्टिं जागासिनो नालाय मथा मथि बेसेबां राउन्डसिम जागोनथाय मथा मथि सानगासिनो आरोना दाथ' मथा मथि 1 नं क'क्राझार लकसभा हिसाबैहाय बारायदों UPPL नि केन्डिडेट सार जयन्त बसुमतारी आरो 47,000 बारायाव जानानै दं ओमफ्राय ओरैहायथ' माबानिथ' आकाश पाताल थांखाबाय माबानिथ' उदालगुरिनिथ' दिलीप माबाया जोंना मा होनदों जय UPPL नि होनदों थाथ' दैमारि UPPL 100 मा खोरोमसार नार्जारि सोर देरहाथ'वाखै माने काउन्टिं जागासिनो दङ दै दा दसेनि उनावनो मिथिसिगोन देरहासिगोन आरो अनसुलि नार्जारि हाउ आर इउ डुइं डियार सार I don't understand अनसुलि सिस्टार
I don't know understand English talking. What do you say? आं रोङालै इंलिश बांद्राय रोङा आं हिन्दीयाव हालुब्लासो रोङो एसे एसे कमेन्ट खालामदो दे लोगोफ्रासो बबावबा थांजोबलाय लांबाय दा आंना ओरैबायदि गरमलै ओमफ्राय सुभाष बसुमतारी इउपिपिएलआ देरहा जागोन रोखा अके औ दा इउपिपिएल आरजि ब्लक ओमफ्राय मा होनदों शंकर जानान जोंना इउपिपिएलआ मा देरहासार जागोन अके महेन बसुमतारी बिपिएल मा होनो देरहानाया रोखा ब्र' नायदो सोर देरहायो सोरबा सासेयाथ' देरहाखागोन नङा होमबा बल खेलासो नालाय बियो जायखिया नायलांबाय थादो समजों लोगोसे दा जेनेबा सोर देरहायो नोंथांमोनाबो नुलांजोबखागोन बयबो हाथेर मबाइल दं नङा होमबा आपडेट फैबाय नामा आदा आपडेट फैबाय बेसेबांसिमाव दं दा ओमफ्राय आलफि मोसाहारि मानिया बारा आदा इउपिपिएलनि बारा जानानै दं 47,000 हाजार बारा जानानै दं आरो इउपिपिएलनिफ्राय दा आपडेट जाबायबो जानो हागौ दहाय आं नायनायसिमावलाय आरोना बा नेक' सांमा हाय होनदों थेंक इउ नेक' सांमा थेंक इउ भेरि माच ओमफ्राय मा होनो नार्जारि ब्रह्म मा खालामनो रायजो राजाफोरानो बुजियाब्ला जाय हक जों रायजो राजाफोरखौथ' आरो मा बुंनो जोंहा बयहाबो माइन्डआ दंखायो ब्रादार नङा होमबा नोंहाबो नोंनि मथे नों साननो हानाय मा होनोमोनलाय थियाखौ अबिगथाया दंखायो नङा होमबा दा बेनिखायनो जों मा होननो मालायखौ जोंहा बयहाबो मोनफा दोलोजों थानानै सापर्ट होनो मोननायनि जोंहा पलिटिकेल राइट दंखायो नङा होमबा आरो जों सोरखौथ' मा बुंनो नोंहाबो नोंनि जथेस्थ' साननो हानाय गोहोआ दंखायो आंहाबो आंनाव जथेस्थ' साननो हानाय गोहोआ दंखायो नङा होमबा सोरबा रायजो राजाखौहाय बुंनानैबोथ' जों लाब गैया नङा होमबा दा बिदि आरोखि ना ब्रादार औ थेंक इउ स' माच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दे ओमफ्राय सोरां नार्जारि इउपिपिएल आदा 100 अके थेंक इउ दे सोर देरहाथोंसै अजित दैमारि ओमफ्राय आपडेटखौ थाब हो अके जागोन दे माने टिभिया बैयाव थाबाय आं एसे साइलेन्टआवहाय आं नोंथांमोनजों लाइभआव थादों आरो ना ओमफ्राय अजित दैमारि आपडेटखौ थाब हो होनदों ओमफ्राय सानस्रां बसुमतारी मानसिगोन नामा ओमफ्राय मा जाखो मानसिगोन नामा ओमफ्राय आं बुजियाखिसै खेबसे लिरना हरफिन दे ब्रादार रनिका बसुमतारी इउपिपिएल अके थेंक इउ रनिका ओमफ्राय मा होनदों राजकन बर' इउपिपिएलखौ होनदों नै सन्जिब हाज'वारि बेसेबां ग्राउन्ड थांखो आदा आं ग्राउन्डखौ नायथ'वाखै खारन माने आंनि मबाइला लाइभआव थाबाय नालाय दा बेसेबांसिम थांखोथाय आं नायथ'नाय जायाखै आदा बेसेबां ग्राउन्ड थांखोथाय मा 9सो थांबायगोन खोमा ओमफ्राय दा आपडेट बेसेबां दंथाय दा माबा 44,722 दासिमाव मायाखै दा पइन्टआ खमायाखै दा बारायगासिनोसो दं आरो मथा मथि 44,000 बेसेबांबा 900 बिदि आरो जानानै दं आरो इउपिपिएलनिफ्राय बारा जानानै दं आरो बेबायदि आरोखि ओमफ्राय गपाल दाहाल इउपिपिएल जिन्दाबाद होनदों नै थेंक इउ स' माच ओमफ्राय अद्रन नार्जारि ब्लक 100% आदा इउपिपिएलआ देरहाखागोन अके समित बसुमतारी इउपिपिएल हरदों आलायस्रि बसुमतारी इउपिपिएल देरहासार थेंक इउ स' माच ओमफ्राय बाबि मरं आंखौबा देरहाखाथ' अके थेंक इउ बिस्टि ब्लक हाय आदा थेंक इउ ओमफ्राय बेबि ब्लक INC अके जायखौ मोजां मोनो बेखौ नङा होमबा हाय ओमफ्राय मा होनदों नांखंदां जिअ अके थेंक इउ ओमफ्राय माइरेन इउपिपिएलआनो देरहाखागोनलै आदा अके थेंक इउ स' माच आरो ना आंनि लाइभआव फैनायनि थाखाय
एसे बायराव एसे गिदिंग्लांलाबायनो आं दे बहुद गोबां मानसिफोर दङ नै बायरावहाय ओंखामबो जाबाय ओमफ्राय नै बैयावहाय टिभियाव नायलागासिनो आरोना मानसिफ्रा ओमफ्राय मेन लामा खाथियाव दङ आङो दा कमेन्ट खालामनो हागोन आरोना एसे बायरानि बारबो जानोसै नङा होमबा माथो ओइ बा आं लाइभआवसो दं नै मबाइला नोंरा एफाबो मानसिफोर दङ बोरैथो दाननाय आरो नोंखौ नुजानायला नुजा होनब्लालाय हा नोंफ्रा नुजा जायोलै आदा इसकेयावसो होबाय नामा होआखै आंजोंसो दङ नै होलायसै नामा नै एसे कमेन्ट खालामबाय था सारमोन रायजो राजाफोरा एफा बिदा फंबायफोर ओमफ्राय मोजां दा खबर सबर मोजां औ सारालाय औ दङ ओमफ्राय दिनैसो नुखालायबाय आं बेसेबांबा गोबावनि उनावहाय एलै जोंना नै जे सारखौहाय लोगो मोनदों आं मोजां दा ने मोजां लाइभआव होबाय ओरैनो जास्ट दसे गोबां मानसिफोर दङ नै मिथिंगा ब्रह्म मा खालामदों आदा जास्ट माने दिनैथ' इलेक्सन काउन्टिं जागासिनो दङ नङा होमबा लोगोफोर जास्ट दसे नोंथांमोनजों लाइभआव फैबाय आं ओमफ्राय ओंखाम जाखांबाय दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दा सोर देरहागोन नोंथांमोनानो बयहाबो हाथेर मबाइल दंखायो नङा होमबा दा दसेनि उनावनो सोरबा सासेया निस्सय देरहाखासिगोन जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा हिसाबैहाय नङा होमबा देरहाथोंसै जोंथ' सोरबा सासेया देरहासिगोन बेखौ माने गोसोआव बयहाबो खुसि दं रंजानाय दं मानो होनोब्ला जोङो रायजो राजानो जौगानायनि मावनांगौनि गोबां दं नालाय मनज बसुमतारी माने UPPL BPFखौ गाबनाय हरबाय UPPLखौ मिनिबाय दे मा खालामबावनाय बल खेलासो नङा होमबा सोरबा सासेयाथ' देरहाखागोन देरहासार नार्जारि मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया जोंना गोबांथार माबासोमोन नाजों मैथाजों सावथालनिला उरावनिला एन्जर हाबखु मोनबाय दोननायबाय थायो नामा दायथ'दोलै ओमफ्राय समी ब्लग मा ओंख्रि जाखो जोंना आं खोन्थाखांखाबाय मिथिंगा ब्रह्म दा ओरैहाय गोबांथार सारमोनबो दं आरोना दा जिथुनाखि नुदों इयो सारा जोंनो सावरायग्रा सारजों दं आरो नायगासिनो दंखायो दा दानलांबाय सावरायग्रा सारनि गार्ड आरो बि सावरायग्रा सारनि खायदावलायखायो नुबाय था साराबा मोजांखाय ओमफ्रायबा सिङाव दं ओमफ्राय दा बेयावथ' गोबांथार नायगासिनो दङ दे बेयाव नायगासिनो दङ आंबो जिथुनाखि जे मिथिदों आं बेखौनो आपडेट हरबाय थागोन दे नोंथांमोननोहाय जोंनिया माने गोबाङानो खायफा बायदिया माखासे फ्रायनिन आरो सोरबा बायदिया सासे सानैया माखासे आपडेटफोरखौबो नायनोनो खायफा रोंस्लाबिबो दं नङा होमबा दा बिदि आरो दा आं दसे नोंथांमोननि लाइभखौनो दसे फरायबावनोसैलाय ओरैबायदि गरम फांखाबो गैया दे बेयावहाय ओमफ्राय दे मोजां कमेन्टखौ फरायफिननोसैलाय आं दे आरन दैमारि होनदों ब्रादार नोंनि मथे UPPL 100 नामा नेना दं फ्रम मा होनो राजस्थान बर्डार अके थेंक इउ ब्रादार मथा मथि दाथ' आरो 1 नं क'क्राझार हिसाबैहाय UPPLआनो दावखोगासिनो दं आरोना ओमफ्राय दा बेनोल' आरो मथा मथि गोबांथार बबेबा केन्द्रफोरजोंहाय माने सापर्टार खम बारा थायो नङा होमबा दा समजों लोगोसे निस्सय नुखासिगोन बारा गोबाव टाइम नंनाय नंला मथा मथि राउन्डआ बेसेबां थांखोथाय ओइ ब्रादार इथिया राउन्ड 2 किमानसिम 6 राउन्ड दाबो 6 राउन्डल' होनदों नै दा बेसेबांसिम थांगोन दा बिदि आरोखि ना ओमफ्राय बेसेबांबा 42,000 किमान आसिल আমার কিবার 1 নং কোকরাঝার লোকসভা হিসাবত 11 লাখ 30,000 ফল হয়েছে ফল হওয়াটো 11 লাখ 30,000
নহয় কিবাটো মানে কোনটো দলটো বেছিকৈ আগবাঢ়ি আছে জয়েন্ট UPPL এতিয়ালৈকে কিমান পৰ্যন্ত গৈছে 2,66,000 मथा-मथि आं दहाय नायनायावहाय माबामोन आरो मथा-मथि 50,000 नि खाथियावमोन आरोना आं सोंफ्राङो बावदों माने मबाइल आं दा नायबाय नालाय बेसेबां थांखो 47,000 थांबाय जाहैदों औ ओरैबाय 47,000 नायलाय आं खोन्थाबाय थाबावगोन दे आपडेटखौ ओरैनो जास्ट नोंथांमोनजों दसे लाइभआव थानानैहाय ने बेसेबां थांखो नङा 47 नङा 44,722 थारमाने लिडिं लागासिनो दं दा लिड लागासिनो माने बारायनानै दङ जिथुनाखि UPPL नि केन्डिडेट जिथुनाखि सार जयन्त बसुमतारी हा बियो 44,722 भटआव माने बारा देरहानानै दंलाङो आरो दायो टटेलखौ खोन्थाहरनि आं UPPL हिसाबै 2,73,061 टटेल मोनबाय दा सम ओमफ्राय BPF हिसाबैहाय 2,28,339 अब्ला दा NDA नि जेनाखि जयन्त बसुमतारी सारा दा खाम्फा सारखौहाय 44,722 नि एबाब लानानै NDA नि जयन्त सारा माने UPPL नि जयन्त सारा बारायनानै आपआव दं आरोखि प्रेजेन्टलि ओमफ्राय दा नै गर्जन सारनिबो नै गर्जन साराबो 76,381 मोननानै दङ रानिंआव दासिमाव ओमफ्राय दा बिथाङा 1,96,680 आवहाय जेननानै दंथ'यो आरोखि दा बेनिफ्रायनो आपडेट जालांबाय थागोन आरो नोंथांमोनाबो नायलांबाय था बेनिथा देखा जेनाखि पस्टमोन नामा बिथांजोआ JSP नि बियो 55,670 खौ मोननानै दं आरोखि बेबो मोनदों एसे जथेस्थ' खारन सिगां बेयावहाय गोबां हिराचरनियानो उइनार जानानै थांखानाय नालाय गोबाव सलायनानै थांखानाय दा बे हिसाबैनो आरोना UPPL जिन्दाबाद UPPL गोबाङैनो फैगोन ना फरायस्लाबनो हालायि फैयो ओमफ्राय बसुमतारी मा होनदों बरियालै नोंथांनोलै अके बरियालै दा बिदिनो जों होलांबाय थागोन आरोना जास्ट जिथुनाखि UPPL नि बिजाथि सार जयन्त बसुमतारियाबो दंफैयोमोन एसे आवगोल ओंखाम जानानै थांबाय आं तामिलावहाय फटकबो होदों आं फटक लादों ओमफ्राय आं एसे कन्टेन्ट लानो सानदोंमोन मानो होनब्ला दाथ' बिराद बिजिना सारा आं लाबाय थायाखिसै आरोना थेवबो जास्ट फैदोंमोन थांदों ओंखाम जानानै थांबाय आरो सारा ओमफ्राय बे सिगांनि भिडिअ'आवहाय होदों आं सारजों एसे ओंखाम जानायाव रायज्लायलायनाय नोंथांमोना निस्सय नुदोंबो जानांगौ बड'लेण्ड मा होनदों UPPL बाबो मा होनदों UPPL बाबो बर' BPF बाबो बर' सासे देरहाबानो जाबाय अके थेंक इउ मोजां आखौनो होदों ब्रादार नोङो मानो होनना बुङोब्ला जोङो बयहाबो मोनफा मोनफा दोलोजोंहाय पार्टि जोंहा बयहाबो गावबागाव मोजां मोननायजों थाबाय नङा होमबा जिथुनाखि देरहाथोंसै ना मा होनो जोङो मोजां खामानिबो मावलांथोंसै जोंथ' नैबे आसिजों होनानै थिखोना हरग्राल'सो नङा होमबा ओमफ्राय दा गोजौआवहाय पार्लामेन्टआव बिनानैहाय जों मा गांदों बहाय मा जानानै दङ बेखौहाय माने निस्सय फोथायनाय दं सारमोनाथ' मावखागोनानो बा मावगोन नङा होमबा लोगोफोर दा जोङो थिखोना हरग्रा जों आरोखि दा जों आसि होनानै बेसेन गोसा आसिखौ होनानै थुनानै हरबाय ओरैहाय थुनानै हरबाय दा गोजौआवहाय मावहैनांगौआ ओरै सारमोननि दायथ' थाहैबाय दा बे आरोखि ना ओमफ्राय बेजों लोगोसे मिथिंगा ब्रह्म दा मा होनो रिगाखौ हर आदा अके जागोन थेंक इउ खुनु टेनसन गैया मोनगोन दे ओमफ्राय बसन्त सरगयारि सासे बर' देरहाबानो जायो अके जों माने 10 बोसोर गोबां बन्सिथ जानानै दंमोन नङा होमबा माने MP-यासो गोजौआवहाय बिना लायग्रा नालाय दा आसोलानो गैखामोन जोङो दा जों बेखौ मोनफिननो थांगासिनो दङ दा जोंहा बिनिफ्राय गोजोनथाव खौरां मा दं नङा होमबा लोगोफोर दा बेनो आरोखि ना ओमफ्राय मा होनदों हलि मलि बड' मा होनदों सोर देरहागोन रा आदै मथा मथि दाथ' इग्न' क'क्राझार हिसाबैहाय UPPL निफ्राय होनाय
ओरै रंजादों दे आं लायनि दे आपडेट दे र' 1 मिनिट लाइनाव थाथ' लाइभ होगासिनो मा SK बड' ब्लग अच्छा SK बड' ब्लग YouTube चेनेल लोगोफोर फैफिनबाय आङो दे लाइभआवहाय ओमफ्राय आं माने आपडेट लायदोंमोन होनब्ला आंना मबाइला लाइभआव दं नालाय नोंथांमोनाबोथ' निस्सय आपडेटखौ मोननो लुबैयो नङा होमबा दायो आं खोन्थानोसै दा 1 मिनिटनि उनाव खिन्थागासिनो आङो ना कमेन्टखौ नायग्रोनि दे लाइनाव था सोर बेसेबां आवगायदों आं खिन्थागासिनो दङ दे ओमफ्राय दा रागा हर आदा अके ओमफ्राय बबेसिम थांखोमोनथाय इउपिपिएल लं लेफ्ट फ्रम मा होनो सराइबिल अके थेंक इउ हाय होनदों नै बिग ओमफ्राय अखा हायाखै नामा आदा हायाखै दा आं खोन्थाहरनोसै दे दायो दासिमावहाय जोंनि 1 नं क'क्राझार हिसाबैहाय जिथुनाखि इउपिपिएल नि बिजाथि सार जयन्त बसुमतारी बियो माने 50,200 बेसेबांबायावहाय आग बारायना दंमोन आरोखि ना आं बावबाय आरोखि जिथुनाखि 50,000नि बारायावहाय माने बारायना दं आरोना दायो भटआ सबसे माने गासैनिबो 50,000 बारा जानानै लानानै दङ आरोना दायो अफार 50,000 अफार बारा लानानै दं आरोखि 50,000 बेसेबांबामोन आं बावबाय 50,200 ना 52 ना 50,000 जानांगौ आरो 50,204 ना बेसेबांबाय आरोना बिनि गेजेरावनो बारा लानानै दं आरो दायो इउपिपिएल नि बिजाथि सार जयन्त बसुमतारीया जिथुनाखि दासिमाव आरो दा काउन्ट जागासिनो दङ सानगासिनो दङ मिथिलांबाय थागोन दा आं बिदिनो एसे होलांगोन आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों बसन्त सरगयारि होनदों गुबुन जाथियाल' दा देरहाथों अके जेखिया जा जोंनि गेजेरावथ' सासेया देरहाखासिगोन बे रोखाखासै आरोना ओमफ्राय बसुमतारी जेके एसे मा होनो लागायना होदोलै बेरनायखौ नोंथां दा जागोन इयो माबा मोनसेफोर जिथुनाखि प्राइमारिफ्राव ब्लकफ्राव थुम थाम जानो हागौ नङा होमबा दा जिथुनाखि बयहाबोथ' गावबागाव दोलोआ देरहायोब्ला खुसिया जाखायो नङा होमबा लोगोफोर बयहाबो खुसिया थायो रंजायो बयबो दा बेबायदि आरोखि ना दा दसेनि उनाव जानोबो हागौ ओमफ्राय मा होनदों भाग्य दैमारि होनदों ओइ आदा मा खबरलाय मोजां ब्रादार जास्ट आङो दिनैथ' गोबाव समनिफ्रायनो जोङो नेनानै दंमोन ना मासबाय थादों गोसोआव नङा होमबा सोर देरहागोन सोर मागोन फाइनालि रिजाल्टखौथ' सानबाय काउन्ट जाबाय इउपिपिएलनि जयन्त बसुमतारीया 50,204 ना बेसेबांबा बारा भटआव लानानैहाय दावखोगासिनो दं आरोना ओमफ्राय डि बसुमतारी दस्रा हारियाव बेखौथ' नायखाबायमोन अजय बसुमतारी होनदों मा होनो बेबाराव जोंनिनो खा MP बर'नि ब्रादार अके थेंक इउ औ नंगौ
ओमफ्राय मा होनो एक्सन नार्जारि मा होनो ओमफ्राय जों जेबो सिन्था खालामाखै इउपिपिएल जिन्दाबाद अके थेंक इउ ब्रादार ओमफ्राय रिटन बरगयारि मा होनो बमा गावखांबाय आदा देरहाखागोन अके अके ब्लग भिडिअ बानायगोन যে মোৰ ওচৰত উপস্থিত আছে আমাৰ থানা ভাল না বন্ধুসকল উমাৰো ফেচবুক পেজ আছে কৈ দিব মই মানে ইমান ভিডিঅ' চাওঁ দাদা আপোনাৰ বহুত ভাল লাগে ভিডিঅ' ক'ত ঘূৰি থাকে হয় আৰু জয়ন্ত ছাৰৰ লগত বহুত ভিডিঅ' কৰা আছে আপোনাৰ নিশ্চয় মই বহুত বস্তু দেখা পাইছোঁ আপোনাৰ আৰু মোৰো এটা টমছাৰ ব্লগ বুলি পেজ আছে এইটো অলপ ফ'ল' কৰি দিব মোক পেজ চলাयो आरोना बिथाङाबो ओमफ्राय এতিয়া মানে खबर सबर केनेকুৱা মোটামুটি ভাল আমাৰ কথা এতিয়া মানে এক নং क'क्राझार लकसभा हिसाबत इउपिपिएলৰ जिथुनाखि केन्डिडेट এইটো মানে জয়যুক্ত হ'বলৈ গৈ আছে মনত কেনেকুৱা লাগিছে নিশ্চয় বহুত ভাল লাগি আছে আৰু জয়যুক্ত হ'বই নিশ্চয় 100% এইটো আমি পুৱাৰে পৰা ইয়াতে মানে নিউজ চাই আছোঁ আৰু অলৰেডি ইয়াত খাওয়া দাওয়া হ'ল আপুনি খাইছে খাওয়া হ'ল মোটামুটি थेंक इउ ब्रादार माने बिथाङा पेज चलायो आरोना ओमफ्राय आं कमेन्टखौ नायफिननोसै दे ओमफ्राय गेरेमसा बसुमतारी जयन्तनि अफिसावसो दं नामालै गारि सोना दोनग्रासो नुबाय आं बेयाव गैया ब्रादार आं बेलेगावसो दंफैयो एसे ओरैजोंसो माने ब्लक अफिसावसो दं आरोना बा बड'लेण्ड मा होनदों फाइनालि बर'आ 100 देरहाखागोन अके थेंक इउ ब्रादार बिपुल मोसाहारि मेसेजखौ मा दानफिनखो ब्रादार रिसिमा बमा लाबोफा इउपिपिएल देरहानायनि अके जागोन इयो दा दसेनि उनाव र' स्करपिय'जोंसो लांगोन जोङो स्करपिय' गंसे बलेर' गंसे दंखायो गोबां दं गारियाथ' फिसा फिसायाथ' लांगोन र' दा जागोन इयो लिडारफोरनाव बिगोन ना ओमफ्राय माथो दे मथा मथि कमेन्टखौ नायलाङि दे ओमफ्राय मा होनदों कनक ब्रह्म होनदों बिपिएफनि साननाया बर'फोरनि थाखाय मोजां साना ब्रादार जाय हक जिथुनाखि बयहाबो गावबागाव आं मथा मथि पार्टिखौ आं जेबो रायनोबो साना बा बखिनोबो साना दे लोगोफोर सोरबा बायदिया सानबायब्ला बे साननायाव थादो आं मथा मथि आंथ' जेनेबा आं रावखौबो गाज्रिबो बखिया नङा होमबा आं राययाबो मथि जोंथ' इउटुबारफोर नालाय जोंहा गोबां जोङो ससियेल मिडियायाव फैनायनि ओंथियानो जों सोरखौबा माबा मोनसे हेल्प खालामलांनो हागोन नामा बा समाजनि माबा मोनसे जों माने दिन्थिग्रा आरोना बेखौहाय सिन्था खालामनांगौआ जोंहा बयहाबो नैबे बिबेकआ दंखायो गावबागाव आरोना जास्ट जों मेगन बेखेवना होग्राल' आरोना माबेबा महायबा माबा मोनसे जानाय प्रब्लेम जों दिन्थिग्रा दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय बिसोरो मा सानदों मा जानाखै जों बेखौहाय माने बुंनो थाङा आरोखि ना आं दा बिदि आरोखि ना समाज कनक ब्रह्म आंनि लाइफआव फैनायनि कमेन्ट लिरफिननो थाखाय अजय बसुमतारी वेलकाम इउपिपिएल ब्रादार अके थेंक इउ ओमफ्राय अनियाल बसुमतारी थाब खोन्था अके जागोन दे दा आपडेट फैथ'वाखैलाय नै दासिमावलाय मथा मथि 50,200 सारिना बेसेबांबा बहुतनाव बारा जानानै दं आरो सार जयन्त बसुमतारीना ओमफ्राय बेसेबां मा होनो रान राउन्डनाखौ आं माने दा बेसेबां राउन्ड थांखोलै किमान राउन्ड गैया मिथिया राउन्डथ' किमान एसे आं माने मबाइला लाइभआव थाबाय नालाय ब्रादारमोन सरि दे आं लाइभआव थानाय हिसाबै आं राउन्डखौहाय माने माबा स्लाबनाय जायाखिसै गाज्रि मोना दे आं माने लाइभआव थाबाय नालाय ओमफ्राय बिरदाव ब्रह्म इउपिपिएल लं लेफ्ट फ्रम कुसुगाव अके थेंक इउ ब्रादार ओमफ्राय केशब बसुमतारी गोजोननाय थाबाय आदानिसिम अके थेंक इउ ब्रादार चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालामदो अनोब्ला आरोना बर'जों बर' सापर्ट खालामनानै होदो आंनि चेनेलखौबो सोरबाफोर माने गोदान फैयो नालाय लाइभआवहाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होदो आरोना अनोब्ला ओमफ्राय आंबो निस्सय रायजो राजानिनो बेबायदिनो माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो हागोन खोमा
आं बेखौ साननानै ससियेल मिडियायाव फैनाय जादों सापर्ट खालामोब्ला सापर्ट खालामलांनो हागोन आरो ना ओमफ्राय कमेन्टखौ नायलाङि ओमफ्राय 390 राइडार दिनै खाथियाव फाइनाल जागोन आदा रिजाल्टआ खयथायाव माने बुंनो हाया आरोना एसे लेट जालांनो हागौ आरोना बिराद लेट जालांनो हागौ आरो ओमफ्राय मा होनदों साजों मा होनदों साजों बारामा ब्रह्म देरहाखागोन आदा इउपिपिएलआ अके थेंक इउ ओमफ्राय जि बसुमतारी नेट प्रब्लेम दा नोंनिया नेटआ बिराद प्रब्लेम जाबाय मानो होनब्ला गोबां मानसियानो इउज खालामबाय आंना नेट पेकबो गैला खोमादां मोजां नुवाखिसै नामा मोजां नुवाखिसैबा आं दोननोसै दे माबा एसे नेट पेक जोब्बायबो जानो हागौ ना कमेन्ट खालामलाय दे सोरबाफोर मोजां नुवाखिसैबा ओमफ्राय दानसोरां बसुमतारी इउपिपिएल जिन्दाबाद ओमफ्राय मा होनदों रिमल नार्जारि मा रिजाल्ट जागोन लास्ट ग इउपिपिएल अके अके ओमफ्राय बिपुल मुसाहारि आदा सुरास्टनखौ दा बेरायहैनो कार्टन मोनसे लाबोनो बमाया दा जागोन दे बिजेपि जिन्दाबाद अके ओमफ्राय माइ देरहायाथ' देरहाखाबाय ब्रादार नाथाय देरहानायाथ' देरहाखाबाय ब्रादार नाथाय मोनसे खोथा जाबाय जयन्त थानाय एनडिएफबिफोरखौ जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ बख'थारनांगौ र' बेखौथ' जों बयबो सिन्था दङ मानो होनोब्ला जोंहा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय दा जोंहा बयहाबो बेखौ बेनि सायावहाय दुखु दं धिक्कार दं निस्सय मोजां कमेन्ट खालामदों ब्रादार औ नाजानांगोन आंबो बेखौहाय माने सिन्था खालामो आरोना थेंक इउ ब्रादार अजय बसुमतारी ओमफ्राय बेजों लोगोसे बिरदाव ब्रह्म बेसे गोबाव दंबावो आदा ला फ्रम कुसुगाव अके काउन्टिं जागासिनो दङ दायो सानगासेन टाइम लागोन मथा मथि दा 3टा 3:30खौनो हमना लादो 5टासोफोरबो जाहैनो हागौ आरोना अजय ओमफ्राय खनसे जानांगौसै बर' अके खौसे जानायानो मोजांखा मानो होनना बुङोब्ला सेनजाखौहाय जों फर एग्जाम्पल सेनजाखौहाय जेनेबा एसेयाव सिफायनो हायो जों एसेन बायग्रा बुस्थुखौ जोङो मुथा खानानै सिफायोब्ला बेखौ जों हथात सिफायनो हाया नङा होमबा लोगोफोर दा बेनिखायनो आंनि मथेब्ला खौसे जानो हानाया बिराद मोजां आरोखि ना आं बेखौसो सानो बेयो थार नोंगौ खोथाखौनो बुंदों ब्रादार थेंक इउ स' माच आंनि लाइफआव बेफोरबायदि एडभाइस हरनायनि थाखाय आरोना ओमफ्राय सले बसुमतारी इउपिपिएल देरहाखाबाय अके थेंक इउ ओमफ्राय बिरदाव बसुमतारी इउपिपिएल जिन्दाबाद लेगेट मिक्स इउपिपिएलआनो उइनार ब्रादार अके थेंक इउ ओमफ्राय राजिब बसुमतारी हेल' ब्र अके थेंक इउ ओमफ्राय रिमल मा जागोन पार्टि अफिस दिनै मा जागोन पार्टि अफिस दिनै अके ओमफ्राय रिसमा बसुमतारी जेबो गाज्रि नुवाखै अके बिदिब्ला दसे थाबावनायसै नङा होमबा लाइभआवहाय ओमफ्राय रिमल बसुमतारी मोजां नुखादोंलै आदा अके अके आं माने नेटखौ जोब्बाय होनदों आरोना ओमफ्राय रिजनाबो मोजां नुखादों होनदों बिरदाव गाज्रि नुवाखै आदा होनदों थेंक इउ गोबां नेट बाहायदों नालाय रनजित ब्रह्म बेसे राउन्ड बाखि दंबावोलै आं राउन्डखौ सोङाखै दे मानो होनबा लाइभआव थाबाय नालाय मबाइला बिदि आरोना ओमफ्राय कनक बसुमतारी सापर्ट खालामदो आदा जों बर'फ्रा अनसुला गोजाखा आलासि जानो फै मालाबा अके जागोन दे ब्रादार जों गावजों गाव सापर्ट होलायाबालाय आरो सिथो ना दा गुबुनफोरखौ जों नुनो थाङो बिराद जों सापर्ट होलायो दा जोंबोथ' नोंथांमोननि सापर्टआवनो मालाबा माबा मोनसे खामानि मावनो हागोन नङा होमबा लोगोफोर समाजनि बा माबा मोनसे रायजो राजानि दा बेनिखायनो जोंबो रायजो राजानि अनसायनाय नांगौ रायजो राजाया अनसायनाय होदोंब्ला जोंबोथ' रायजो राजानि निस्सय खामानि मावनांगोन नङा होमबा लोगोफोर दा बेनिखायनो जोङो रायजो राजानि अनसायनाय नांगौ आरोना थेंक इउ स' माच दा बेनिखायनो आङो आंनि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंखौ सापर्ट खालामनानै जों दा फिसा इउटुबार हिसाबै जों सापर्ट बिनो गोनां दा बिदि आरोखि ना
आं एसे खाथियाव थांनि दे ओमफ्राय सोर माबायदि जादों एसे खोन्थाहैनि मा बेयाव दा आं ओरैहाय एसे बेरायगोन आं सारजोंहाय एसे खोन्था लागोन दा बे लाइफखौहाय नायलायनि दा लोगोफोर Incoming call from com identified by true caller. जागासिनो दङ गोबाङानो ओरैहाय टिभियाव नायदों नै दा बिदि आरोखि बेसेबां दा जेनेबा आपडेट फैबावबाय आरो ना 51,400 बेसेबां 85 लाबो औ दा आपडेटखौ खोन्थाहरदो दा आपडेट फैलायबाय नै लोगोफोर दायो जाहैबाय इन्डियानि जेनाखि जयन्त बसुमतारी सारा 3,66,000 ना मा होनांगौसो 66,32 आवहाय टटेल मोननानै दं आरोखि ओमफ्राय ओरैहाय खाम्फा बरगयारि सारा मोनदों जाहैबाय 2,55,147 दा जयन्त सारा जेनाखि इन्डियानि केन्डिडेट ना 51,485 आव खाम्फा सारखौहाय एकदमबारे बुख्लायनानै दंथ'यो आरोखि लोगोफोर बेनोसै निउ आपडेट दा बियो दानि आपडेट आरो ना दासिमाव आरो नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय आंना नेटआ जोबब्लाथ' थाबथाहैबाय साननानै लादो आरो ना ओमफ्राय आं नेट पेकखौ सोनानै लायाखै जास्ट आं दहायबो लाइभआव थाखाबाय ओमफ्राय दाबो आं थाबाय आरो लाइभआव दा गोबाङाथ' मिथिनो लुबैयो नङा होमबा लोगोफोर दा जेनेबा ओंखायनो आङो नोंथांमोनजोंहाय लाइभआव थाबाय दसे दा बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरैहाय जानाय लोंनाय